खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय दिनैहायनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोना बांसिनानो मिन्थिखाबाय जानो हागौ दिनैहाय जोंनि आगैनि बार्थडे जोंहा सना फिथरनि बार्थडे दिनैहाय माने जोंनो थांनो ओंखारदोंमोन आरोना थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय बिसोर मैया फैबायना जोंहानाव ओमफ्राय दा दिनैहाय माने बानायनोसै आरो जोंनावनो ओरैनो फिसासो आरोना गेदेर नङा ओमफ्राय बे जितु आगै मटुनि बिनानाव ना बे आगैनि बार्थडे आरोना नोंथांमोना सिगांनि ब्लगफोरावबो नुखांखाबाय ओमफ्राय दिनैहाय बे माने खत्रआव हाबबायना खत्रआव हाबबाय आरो दिनैनिफ्राय माने 16 बोसोर कमप्लिट जानानै पुरा जानानै दिनै खत्रआव हाबबाय आरो बुरिबाय ओमफ्राय नै बावगारदोंमोनबो जानो हानाय ओरै फैनाय नै बार्थडे गाला बेनो आगै मटुनि बिनानाव ओमफ्राय सोरबा सोरबा सोंबाय थायो आगै मटुआ नोंसिनि आगै मटुआ बिदा फंबाय साबेसे बिब' बिनानाव साबेसे होननानै ओमफ्राय आं दिनैहाय खोन्थानो सानबाय बेजों ओमफ्राय मटुजोंल' बिसा ओमफ्राय बिमा बिफा साब्रैल' आरोना जोंनि मादै दादै ओमफ्राय आगै मटु ओमफ्राय नैथिंजाबो सासे आगै दङ नै ओमफ्राय ओरैनो फिसासो आरोना बार्थडेआ बांद्राय गेदेर नङा ओमफ्राय दा जोंनावनो बानायनो नागिरबाय जोंनो थांनो नागिरदोंमोन बिसोरनाव ओमफ्राय थांनाय जायासै बिसोर जाहानाव फैबाय नालाय दा ओमफ्राय जोंनावनो बानायनोसै फिसाहायबाबो बयबो दा बिनिनो जगार खालामगासिनो आइमोना मादैमोना बयबो दङ आगैमोनबो दङ आरो ओमफ्राय नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ ओमफ्राय बयबो उइस खालामहरदो जोंनि आगैखौ जाहाथे मोजां मोजां फरायनो हायो मोजां मोजां माने जा सिमां नुदों बेफोर जाफुङो ना बयबो उइस खालामहरदो स' बेखिनियानो नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोना बयखौबो उइस खालामनो खोन्थाहर सबको विश करना पड़ेगा जो देख रहा है नहीं बोरो से बोलो बोरो जो बुं बयबो विश खालाम दे बुंखादों आं आगोलावनो बयबो विश खालामहरबानो जाबाय आगैखौ जोंनि स' नायलांबाय थादो ना नायलांबाय था दिनैनि ब्लगखौ आं दा केक हागोन दख'ना गानना रेडि जाखाबाय ना फैदो दाना सान्दुंआबो जा गोसा जाखाबाय ना नै बार्थडे गाला इनो खोन्थिना हो खामानि मावदो नै बार्थडे गाला Chana bajar ni tu kecap. Ini sini lang, moncel lang. Ya, bundi ana. Nai tangan badi sulu ana nai tangan. Chana nai bo, bon mulia hi boro. Ai badi bala ke tukro tuk kanna be. Yo. Hani sing nama. Yo hani sing. Kamu selai. Itu seno tangan yang sobi punya habisnya tu nalai maba, punya ni birthday ni maba tu kisi itu mah. Masuk kiri, langan फिसा celebration नालाय ओरैनो माने आगैया जोंनाव फैदों नालाय आगैबो ओमफ्राय जोंनि मादैबो माने आगैनि बिमाबो ओमफ्राय दिनैहाय बिनि जोनोम सान नालाय जोंनावनो ओरैनो फिसाबाबो माने न'नि गोजायैनो केक काट खालामनो नागिरबाय आरो हेपि नोंगोना नङा फिसा पार्टिबाबो एकदम हेपि खा ओमफ्राय फैदो बिमाफोराबो बार्थडे गालनि बिमाया फैदो जोंनि मायाबो फैदो आरो फैदो बिमादैफोराबो गासिबो फैजोबदों नेहाबो फै प्रतिमा Oh, gordo. Gordo deh, bros. Bros. Nang lagi, nang babu yuk nengah.
Asik fैजोबदो Ih, मोजां habisnya. Hei, kene kate. माबाया Bro माबाया लाइटारखौ ना माहि Hei, jemput orang sih, cuma sebut dong sebenarnya. Oh, iya, Ini masih orang nang. खोमोआव नांफैबाय मानसिनाव नोंथां नांहोनांगो आं बिनि फिसा बियो आंनि फिसा ओमफ्राय नैबेनि इबिनि फिसाया नैबेयो आरो नैबेयो खिला हो नैबेबो आरो सासे दंबावो गेदेरखौ नुवाखै नोंथांमोना ओमफ्राय बिनिया मिस दिनैहाय गैथ'वा माने मैया फैदोंमोन थांजोब्बाय दिनै गैथ'ला ओमफ्राय नैबेबो जोंनिनो आगै आलासि आनैनि फिसाजो Ini hele Bro. Dayo जोङो केकखौ काट खालामनोसै माबा जागा गैखायावनो दोनबाय मा होनो दिनैनिफ्राय 17 बोसोर हाबबाय ना हल कमप्लिट जानानै 17 हाबबाय आरो दिनै हाबदों आरो फार्स्ट टाइम दे सबबो Awalnya sampai asik. Basket harus beli Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Mati lah. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday Monomoti. Gumurane आरो जों खांबावगोन खोमा आरो जों खांबावगोन नालाय जोंहाय इदिनो Gada satu dah lah itu. Lip. Lipnya nice. Tuh, Belum dah. Om tuh. Suriau. Om tuh. Wifi ini nggak mati jadi. God bless you. Suriau kamu. Bisa ketemu ide. Ini di sini nah. Ay, sana ibu tuh. Jangan dikeluarin. Nggak. Ini dah ada pak. Boleh kan deh, sebenarnya enggak. Butuh dia. Balik ini saya tahu kesukaan. Isi yo cuma tanai. Jinja. Video lainnya di bawah foto lain, foto. Iya, my birthday. Sampai tengok. Satu lagi. Kasus yang tadi ya. Holy gil nih, sampai pun itu makan kena ini. Nah urdu kas bah. Happy birthday Holy sejauh itu. Masih tiga yang tuh. Macam mana?
Top class nih. Dukuna. Dukuna man birthday abu nih pe. Thank you abu Golapi. Dukuna hunani thakai. Boro. Nanga loi gift. Ke khabai na jabai na. Ang bi dukuna jong bi beka lagun. मा कलर नि दिखले Golap. Nonga dark pink. Oh no. Rose pink. Kok ada gitu na? Enggak. Binana wasir kunai sana. Kok ada na? Komenda semua kena mana? Komenda bungka semuanya na semua kayak gitu. Ini bibaram gila. Ansela faikan judun. Ma moजां दो नामा? समाय दैजे. गाननो रोंबा बांसिन मोजां नुसिनो आरो. जानाय लोंनायनि जगार बार्थडेनि नै मानिमुनि भाजा एवगोन आलुजों ओमफ्राय मानिमुनिजों संगोन आरोना ओमफ्राय बिथिंजा मस्ला देगासिनो पनिर संनायाव होनो नै सामब्राम बानलु गासिबो रेडि खालामजोबबाय ओमफ्राय बे जाबाय बार्थडे गार्लनि बिमा जोंनि मादै ओमफ्राय बिथिंजा बेयो पनिर संनो नागिरदों नै पनिर ओमफ्राय इयो पनिरनि आलु नामा नै बे पनिरनि आलु ओमफ्राय जोंना माने बार्थडे फोरबाबो माने बिदि बांसिनानो बिदि ना बेदर संनाय जाया आरोना मानो होनना बुङोब्ला प्रसाद होयो नालाय ओमफ्राय बिनिखायनो गासिबो निरामिस ओमफ्राय मैखुनबो लाबोदों ना ओमफ्राय मटरखौ मायाव होनो नागिरदों नै बेखौ मटरखौ पनिराव गरनोसै पनिराव मानामुनियाव एसे मानामुनि पनिर आलु मटर आरोना ओमफ्राय आरो बाहेरावबो मायबा संबाय दङ मानिमुनिजों आलु ओमफ्राय बाहेराव संगासिनो दङ मैखुन माशरुम माशरुम संगासिनो दङ बाहेराव जोंनि आइया नै माशरुम एव मटर जेबो होआ गाव गोजा फ्रायआवबाय जोंनि आइया खर'आव दाबो खाराखैना दहाय माबा होनाया दहायो बार्थडेआव माबा होनाया दा बुसिनो हागोन बाहेरावनो संदों बे मोनसेखौ Ampun ni saya masih Jangan halal le. Yo pun video mau. Atau kamu siapa? Ini tali. Selfie nama. Ba ma punggurian den ke. Ya, angka ini zumban lain video lah. Neng bara lazi nang kan to. Neng bara lazi nang kan to. Ayah tali ke sana sana sih nama. Birthday ning kama. Tali tu naik ke sana sih goli birthday. Mana sudah jawan apa li? Bar soleh nih mungkin bayar nengang no. Di soalnya boleh ditunggu. Ayo ayo. Sampai na? Mengun por jaya. Angsun saya mani muni maba. Wajib kalam bati. Yang ni nama. Ini lah. Kau badi. Kunin ketam mana yang apa?
Hainang lah baik dengan nak. Poni. Ini satu darah jangan ini dulu nih. Eksono di sana. Pak, Sip. paneer jeung alu motor, ompray dali, mani muni jeung alu, ompray mushroom dong. Mushroom munafik senang. Labugan raw munafik. Mushroom deh. Aku baru maikun. Maikun ang ni favorite. Ompray hina lay jeung persat hina lay. Sini ramis na beres, ni ramis ka. Kamu deh. Ni ramis ka. Dali tuh lihat tuh kuat banget sih kalau mau naik neka. Mau hotel dong. Kamu mau nih kena. Sosto, peklo apna logot ko laman ulo mo ko mo ba ni. Babul din ka ba? Babul sinala mo gila na. Musuh ku mau. Tema ko nang na. Babul si. Oh. Wala din bang. Woi kalau baik bisa buka hanna kayak sih. Iya, aku tuh mau gila.